সুইজাৰলেণ্ড বুলি কোৱাৰ লগে লগে মানুহবিলাকৰ মনত তেওঁলোকৰ আঘাত লাগে। এই ইউপিপিএলৰ নেতাবিলাকে ইয়াতে আহিব লাগে, বিজেপি কৰা নেতাবিলাকেও ইয়াতে আহিব লাগে। এই বিজেপি কৰা নেতাবিলাকে আহি গাঁও অঞ্চলৰ মানুহে যদি খোজে কাঢ়িব নোৱাৰে, এই ৰাস্তাত যদি যাবই নোৱাৰে, তেওঁলোকে কি কাম কৰিল 5 বছৰ? 5 বছৰৰ কামৰ খতিয়ান তেওঁলোকে দিব লাগে। अब्लालाय माथो दिनै लामा जायाखै मा जायाखै बुंनाय माखासे बाथ्राफोरा नोंबोथ' मावदोंमोन नों मावनाय खामानिया मानथो 3 बोसोराव मानथो बायनांगौ 2 बोसोर 1 बोसोरनि सिगाङावनो बिसोरो माबा माबि ससियेल मिडियायाव होलाबायदोंमोन बिपिएफनि माखासे मानसिफोरा नङा होमब्ला अब्ला 3 मावजोबदोंमोनब्लालाय मानथो 3 बोसोराव बोरै बायखो बेलाय खामानिया मोजां जायाखैमोन जायनि थाखाय माबा जाख्ल'नाय माख्ल'नाय ओरै बाथ्रा ओरै ओंखारबाय थायोमोन ना मोनसे समाव हयथ' बेखौनो बुंदोंमोन थारमाने हयथ' बेहाय खामानिखौ हमनानै मोजां मावाखै फैसाखौ बेहनना लाबाय बेखौनो जाख्ल'नाय होनाखै होमबा इदिखौनो निश्चय बुंदों दाथ' जोंथ' इदिसो बुजिगोन ना जों गेजेराव थानानै मानसि आरो गेजेराव थानानै सोर मोननै दला जुदि इयाव बल गेलेयोबा सोर दला मोजांसिन गेलेदो बेखौ गेजेराव थानानै नायनाय मानसियासो मोजाङै नुङो किन्तु आं बबेबा मोनसे दलनि जाना गेलेदोंबा आं फाउल जानायखौ आं नुवा आं समर्थनसो होगोन सोरबा आंनि पार्टी एखे दलनिनो एखे प्लेयारा जुदि फाउल खालामदोंबा लेफारिनि सिगाङाव थांना बुंगोन फाउल जायाखै थिग दं राइट दं नङा होमबा किन्तु गेजेराव थानाय मानसियासो नुगोन ना बिदि जों नुदों नाहरदों आरो एक्चुअलि सोर बेसे मा मावदों दा बेनो आरो माखासे दालांखौ नाय दिनै जोंनि नै खाथियावनो दं बियो पेकेजनि माबामोन लामामोन गुवार जानांगौमोन गुसेब जाबाय आसा गुसेब जानायाबो बार जाला जेनेबा खामानिखौ मावफुंमोनब्ला मोजांथार खालफार आं मावनाय 7 लाख थाखायावनो खालफार मावदों बे खालफारखौ देफायनानै ब्रिज बानायनो नागिरनानै दिनैबो गैया ओमफ्राय खोनाबाय मा 85% ड्र खालामबाय होनना खोनाबाय अब्ला 80% नोङो बख'खांना जानायनि उनाव 15% सोर मावगोन बेहायलाय ठिकादारा मावगोन नामा ठिकादाराथ' लाब जानोसो मावगोन ना गरसेबाबो निजिनि पकेटनि गारनानैथ' रावबो मावाना बे मनरन्जन ना मा बे लादोंमोननो थिकाखौ आरो शिब हाग्रामा महिलारि साराबो बै समाव फैदोंमोन बेहाय नायनो फैदोंमोन ओमफ्राय एसे सोर मावनाय बिदि बुंदों आरो बुङाखै नङा बिनि उनावथ' एक्सनबो गैया ससेल' मावनानै थाबाय दा बेजों आद्रा थाबाय दा बेजों माबा रायजोफोरा ओरै माबा औवा हेबै ओरै औवा थब्रै थबा होना जेंलाबजों बारनांगौ जायो दिनै बेसेबा बोसोर जाबाय दा बेखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै मावनो होनबानो मावनो हागोन नामा बोरै मावगोन बेलाय अलरेडि डान मावनाय दिन्थिबाय ओमफ्राय बै मिलन बाजारावबो बिदिनो दं बै बिसोर जायखौ दिनै केमेरा खेबे रायजोनि सिगाङाव दिन्थियो नै प्रमद बर'नि दिनाव नै सुइजारलेण्डआ नै दिसो होनना अथ'सो बिसोरसो मावलांनाय फैसाखौनो दिहुनजोबखानाय अब्लाना मानो मावाखै दा बेहाय स्किम हमबाबो इयोथ' उल्थासो जागोन ना मावखानाया बोरै 3 बोसोराव बायनो हायो गंसे दालाङा अब्लाना मा नै बिदि आरो प्रब्लेमा नैसो जायनि थाखाय जुदि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा जुदि दिनै 10 करोड़ 15 करोड़ जुदि मोनफा कलेजावनो होनो हायोबा बे दालांखौलाय मानो बानायनो हाया हागौमोन किन्तु बेहाय बहुत जालियाति दं मावखांनाय दिन्थिबाय बेखौनो आरो दुनाय आरो माबोरै बुस्थुआ होमबाना अफार लिफ्टिं मा होनो बिदि जाया होमब्ला दा नै बिदि धरननि माखासे लामाया किसु दं बे लामाफोरखौ बिसोरो बुङै सोंखारिनो नागिरो आरो किन्तु बे नङा आसोल